बे बिसायख'थिनि उनाव UPLआ जोबस्रांगोन। UPL तो इबार পৰা নিষেধ হ'ব, ইবাৰৰ পৰা শেষ। এই নিৰ্বাচনৰ পৰা UPL শেষ হ'ব। बांसिन भोट लाना आं देरहागोन। जययुक्त হ'ব, বিপুল ভোটত জয়যুক্ত হ'ব। सानै MCLA देरहाखानाय जायगायाव BPFआ बोरै जेनगोन? थानेश्वर बसुमतारी। মানুহক কেতিয়াও মানে BPF নাহাৰে, কাৰণ ইতিমধ্যে ইয়াতে দুজন আমাৰ MCLA আছে। আমাৰ হালবাৰীত দিগন্ত গয়াৰী আৰু মানুহৰ শক্তিশালী আমাৰ EM বেগম আক্তাৰ আহমেদ ডাঙৰীয়া। এই দুয়োজনী আমাৰ MCLA থকা সত্ত্বেও আমি কেনেকৈ হাৰিব? बाक्सानि 47 नं मानास बियाबनि रुपहियाव BPFआ बिसायख'थिनि गाहाय मावख'खौ बेखेवबाय। BJPनि बारग' MLA पनिधर तालुकदारनि नुजाथिनायाव नेमखान्थि बायदियै बिसायख'थिनि मावख'खौ बेखेवनाय जायो। BPFनि बिजाथि थानेश्वर बसुमतारीया मावख' बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाना बुङोदि दिनैनि दिनाव माइनरिटि सुबुंफोरा बांसिन भट होनानै BPF दोलोखौ देरहासार खालामगोन। माइनरिटि सुबुंफोरा हाग्रामा महिलारिखौ एंगारनो हाया। আজিৰ দিনত মাইনৰিটি বেছিকৈ দিব, কাৰণ हाग्रामा महिलारि তেওঁলোকে এৰিব নোৱাৰে। आं 47 नं मानास विधानसभा बियाबाव देरहानाया रोखा जाबाय होननानै बिजाथि थानेश्वर बसुमतारीया खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। তাত আমাৰ সন্মানীয় আমাৰ বিধায়ক পনিধৰ তালুকদাৰ উপস্থিত আছিলে আৰু আমাৰ ৰাজ্যিক আমাৰ এক্সিকিউটিভ সদস্য ধীৰাজ তালুকদাৰ দেউৰী ডাঙৰীয়া তেওঁ উপস্থিত হৈছিলে আৰু আমাৰ BJP BPF আৰু AGPৰ সকলো পৰ্যায়ৰ আমাৰ নেতা কৰ্মীসকলে আজি উপস্থিত থাকি আমাৰ এই কাৰ্যালয়টো উদ্বোধন কৰা হ'ল। কি হ'ব আগন্তুক নিৰ্বাচন? আৰে আগন্তুক নিৰ্বাচনত কি হ'ব মানে জয়যুক্ত হ'ব, বিপুল ভোটত জয়যুক্ত হ'ব। কাৰণ আমি তিনিওটা দলে ইয়াত মানে বহি থকা নাই, আমাৰ সকলো ধৰণৰ মানে ষ্টেজৰ কৰ্মকৰ্তা যি কাৰ্যকৰ্তাসকল আছে তেওঁলোকে লাগি পৰিছে। गुबुन फारसेथिं 47 नं मानास विधानसभा बियाबनि सिङाव थानाय 1 नं हासरायाव BPFनि जयनिं मेल हाबाफारिबो लानाय जायो। बे हाबाफारियाव सा 83 UPLनि मावथि सोद्रोमाफोरा नेमखान्थि बायदि BPFआव थानेश्वर बसुमतारीखौ मदद होनो सिगां बुंनानै जयनिं जाफैयो। बिजाथि थानेश्वर बसुमतारीया गोदानै जयनिं जानायफोरखौ बरायनानै लायो। बरायनानै बिथाङा बुङोदि थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'खौ फोथायनानै भट होदोंमोन। न'खर न'खर साख्रि मोनगोन सानदोंमोन, नाथाय गैया। जे बिथांमोना प्रमद बर' बिथांखौ फोथायनानै थांनाय 5 बोसोराव UPLनो भट होदोंमोन। न'खर न'खर साख्रि मोनगोन सानदोंमोन। मख'नो गोनांदि 47 नं मानास आयेन आफाद बियाबाव UPLनिफ्राय फैला जे बरगयारी आरो BPFनिफ्राय इन्डियाजों मदद होजानाय थानेश्वर बसुमतारीया बिसायख'थि बादायगोन। आथिखाल राजखान्थिनि थासारिखौ लाना थानेश्वर बसुमतारीया दोलोआव गोदानै हाबफैनाय सोद्रोमाखौ बरायनानै ओरैबायदि बुङो। दिनै 1 नाम्बार 2 नाम्बार हासरा 3 नाम्बार हासरा गामिया जोंनि BPF हान्जाखौ मोजां मोननानै बिथांमोना गामि नाङै दिनै BPF दलाव जगदान जाबाय। जों बिथांमोनखौ बरायबाय जे बिथांमोना प्रमद बर' बिथांखौ फोथायनानै थांनाय 5 बोसोराव UPLनो भट होदोंमोन। न'खर न'खर साख्रि मोनगोन सानदोंमोन। सुइजारलेण्ड बानायनायखौ सानदोंमोन, जे गामिया माबा मोनसे महर सोलायगोन सानदोंमोन, नाथाय नुना मोनबाय 5 बोसोराव बे थांनाय 5 बोसोराव गामि गामि न'खर न'खर साख्रियाथ' बादो ओनसोलनाङैनो साख्रि सासेबो होनो हायाखै। बेखौ दिनै फोरमान मोनबाय रायजो राजाया। गतिके दिनै रायजो राजाया प्रमद बर'खौ नेगारनानै दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ बोजबनो थाखाय दिनै ज' ज' आवगायबोबाय। दा बेखायनो जों बरायबाय जे फैगौ समाव जोंहा बयबो ज'हैनो जों हाबा मावगोन। जों ज'हैनो हाबा मावगोन। बेवहाय साफा सानै BJPफोर दंमोन, बांसिन UPL दंमोन। बिथांमोना दिनै बोराय बुरै गासैबो न'खरैनो दिनै BPFआव जगदान जाबाय। साबेसेसो जयनिं जादों? टटेल जोंहा 97 गोदान समष्टि हिसाबै मानासाव माबायदि जागोन दे? मानासावथ' सिनारिया जोबोर मोजां। दिनै मानासाव अलरेडि जोंहा दिगন্ত गयारी दङ सालबारि समष्टियाव, आरो हजोंहाय शक्तिशाली सासे जोंहा EM बेगम आक्तार आहमेद बिथां दङ बे माबायाव मा होनो मथनगुरियाव। दा बिथांमोननिया सेस्तायाव आरो उल्लेखযোग्यआ जाबाय जे जा दिगন্ত गयारी बिथाङा थांनाय BTC जि इलेक्शनमोन बेयाव BTCनि
बे निर्बाचनाव बयनिख्रुइबो बांसिन भट लानानै बे सालबारियाव देरहानो हादों। इउपिपिएलआबो फोरमायबाय दङ बिथांमोना 100% जों देरहानाया रोखा होननानै। इउपिपिएलआ बेयाव बिजाथियानो गैया बोरै देरहागोन बिसोरलाय हा बिसोर देरहानांगौमोन ना। इउपिपिएलआ जुदि सक्तिशालि जायोब्ला सरकार दंखायो जेराव दिनै मानासाव जेनदों मा होनो दिनै सालबारियाव जेनदों दिनै मथनगुरियाव जेनदों बे मा फोरमान देखायो बिदि फोरमान बेवहायथ' गुबुना देरहाया। बिदिब्ला इउपिपिएलआ देरहानो हाया मानासाव। इउपिपिएलआ जोबस्रांबायलै बिटिसियावनो थानाय नंला 15टा सिटआव 15टाबो जोंनि एनडिए बे हान्जानिफ्राय जोङो देरहाजोबगोन।